खुलुमबाय आं दिनै मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों सारन्जन दैमारि आरो जेलाव थानायनि बारै बिथांमोननि बे गोदै गोदै बुंनाय लेक्सार मारिबाय थानाया सोलिनाय नङा जानाय नङा जोङो सारन्जन दैमारिखौ जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै मानिबावो जों प्रमद बर'खौ जों प्रेसिडेन्ट हिसाबै मानिनो हाया गनायनो हाया आरो गनायनायनोबो नङा बेफोरबायदि जानानै दं जेब्लासिम सारन्जन दैमारि गवा आरो जेलाव थानाय जोंनि लिडारफोरा गजोबा अब्लासिमहाय अफ्रि दैमारिया मानिया मिथिबाय दिनैनि दिनाव बिथां इउजि ब्रह्म बिथाङाबो मा होनबावदोंमोन जेला पिस एकर्ड खालामखांनानै सिगनेचार होखांनानै फैयो सागान होखांनानै फैयो अब्लानि समाव होनदोंमोन मा गासैबो रन्जन दैमारिया मेगन मेसेबनानै सागानखौ होदों होननानै बेसेबां लासिंसिं बेसेबां असनमान खालामदों इउजि ब्रह्म बिथाङा रन्जन दैमारि सारखौ माबायदिहाय एफाराब माने अज्ञानफोरबायदि खोथा बुंनानै होदों नोंथाङा बेफोरबायदिखौ जों सहायनो हायालै आं मालाबाबो नोंथांखौ बेफोरबायदि खोथाखौ होनफेराखैमोन मिथिबाय मालाबाबो बुंफेराखैमोन नोंनि खोथाखौ आं दिनैहाय खोनायै हाजार बार खोनासंदों नोंसोरनि खोथा नों माबे एंगेलाव खोथाखौ बुंदों रायजो राजाखौ बुरखायनो थाखाय रायजो राजाखौ थगायनो थाखाय रायजो राजाखौ बुरबक खालामनो आं मैयानि मोनसे भिडिअ खालामदों बे पिस एकर्ड जानाया एनडिए बिनि थै आरो जिउ होनायजोंसो पिस एकर्डा जादों नोंथांमोननि बे होसिख्रावनायजों राजा लामा गाथेनायजों नोंथांमोननि हारा गणतान्त्रिक भाबै नोंथांमोना होसिख्रावनायावहाय बुंनांगौ जेबो गैया आंहा बेवहाय आंहा मोजांसो मोनदों नाथाय दिनै बे पिस एकर्डा बे पिस एकर्ड जादोंमोनब्लाबो रन्जन दैमारि सारनि जेलाव थानायनि देहा मोदोम गारनायनि फेमिलि फारसे गासिबो सेक्रिफाइस खालामनायनि माबायावसो जादों आरोबाव जिहेतु जोंनि एनडिएफबि आफादनि जेसेबां मैया जेरैबायदि भिडिअ खालामनानै खोन्थादों बिनि डेन्जार बिराद गिदिर दंबावो आं बेफोरखौ खालामबावाखै खालामगोन आं सम लानानै मिथिंगा सारनि मेगन थाइसे गनायनि बारै बुंदों बिनि बिनिमयाव बे बिटिआर एकर्डा जादों मिथिबाय आरो जौ सेरेबनि बिखानि बेदर दरसे गैयिनि बिनिमय धौरि डिस्ट्रिक्टआव गावबा गावखौ सेक्रिफाइस खालामनानै दैयाव होसो दानथार जानाय बिथांमोननि बांलादेशआव रेपिड एक्शन बेटालियन 6 जन मेगन खाथेनानै जोख्लाय गावजादों बेफोरनि बिनिमयाव सेक्रिफाइसआव जिउ दान होनायाव दिनैहाय बे पिस एकर्डा जादों दिनैनि सायाव आरोबाव रन्जन दैमारिखौ मा खालामबावना दोनदों स्टेटमेन्ट मोनसे गोरा होनो हाया मोनसे मोजां स्टेटमेन्ट गोरा बुंनो हाया बिदि गियाना जानाय नङाथ' नोंथांमोननि जेरैबायदि गियानाव थांबाय थादों मोजां मोनाखै जिहेतु दाखालि इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा जेरैबायदि गोरा स्टेटमेन्ट होदों मोजां मोनदों आं बिथांनि स्टेटमेन्ट होनायखौ रन्जन दैमारिया जेलाव जुदि पिस एकर्ड जुदि जादोंब्ला सान्ति गोजोन थासारि जुदि पिस एकर्ड जादोंबा बे पिस एकर्डनि नामाव बिथाङा गबोनांगौमोन होननानै बुंनायखौ आं मोजां मोनदों नाथाय दिनैनि बिटिआरनि लिडारफोरा मा एफाराब लेभेल मारियो माखौ बुङो मा एफाराब गिदिर लेक्सार मारियो खुगायावल' गिदिर लेक्सार मारिनानै जेबो लाब गैया मावोब्ला मोजाङै माव बिथांमोन बायदि गोराय खोथाखौ बुङोब्ला आरो नोंथांमोना हायाबा हाया बर'ना बा बर'ना पिस एकर्डनि नामाव बे खोथाखौ डिक्लेयार खालामनानै हायोब्ला आं मोजां मोनाखै नोंथांमोननि बिदि लोगोफोर भिडिअ गोलाव जाबाय दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।